Master खाबाय हाखौ मोनसे फगनियाव दा लोगोफोर मानसिनि जिउआ थास'लायनि दै बादि बबे समाव बुथिंजागोन सिरिलांगोन लोगोफोर मादै गुरुआ थैबाय मोनायाव थैदो नांथ'आ दानो ओंखाम थैलांबाय लोगोफोर जिउखौ लानानै Yo naanggoलै, yo naanggo. थैलांबाय लोगोफोर मादै गुरुआ Daniel kullandı. Wah nih. Hei, di mana ada mas? Kopte dan. Bakos ini. Selain lebar ada
Talaga talaga. Không bị ảo. Néo. Berguru Nagafar. Guru Nagafar. Bidayan sila Gafar.
बारियावनो दोनगोन लोगोफोर आखरखौ नाय लोगोफोर बेयावनो दोनफैगोन उन्दुनाय लेखे उन्दु लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाथ्रा